젠페 도바시 도발래 진우바 이십샵샤즈 미니난글로 파이기라 माने आं बासिनाया जाहैबाय आंनि हाबानिफ्राय आरोना दा बिनिफ्राय बासिना आरो मोनसेयाव फैलायबायलै बेहायबा माबायदि खस्थ' मोनगोन बुंथ'नो हाला दे दा नै मागो दिनाव आंहा गुबुनावसो फैनांबायना ओजों न'आव थाबा आइनि माबा फिथा सावनाय एन्थाब सावनाय मोनजागौमोन ओमफ्राय साना आंनि सावनाय मोनजागौमोन ना फिथा लादु माइबा माइबि आरो खम जारलालै बेयाव थाबा बैखौ गोसोखाङो ओमफ्राय बेयाव थाबा सानलायलाङो उनाव न'आव थाबा बेयाव फैयालासे थाबाना सानगौमोन आरो आं मानो थाङाखै आंनि माने ड्रिमखौ साक्सेस खालामाखै मानो बिदि सानगौमोन ना जेरैबो जारलाब्रा मानसिनि लाइफ होनबाथाय ओमफ्रायथ' ना गाबोनथ' आरो सिलाय गावनायसो फोरोंबावखागोन ना जिन्दगियाव फार्स्ट टाइम मोनसिगोन आरोना बेफोरबायदि थुनथुलियाबो सिमाङावसो नुबाय थायोमोन दा मोगथां मुलुगाव मोनसिगोन गावसिन चेकसो गावनो सोलोंगोनलै आंथ' ओमफ्रायथ' देनां थुनथुलिजों सोरबा स्पेसियेल सैथान सिखावजों पंगा नांबा हामगौलै मानोना थुनथुलिया बेफोराव एक्सपार्ट बेफोरखौ मोजांसो मोनो आङो दे आरो लाइफआ जेथिं थाङो बिथिंजायनो थांबाय थागोन आङो दाथ' बांद्राय एडजास्टबो जाजोबनो हाथ'वाखै देनां लासै लासै मोजां मोनलांगोनदां आंल' थोरिना दं बेयाव मेल्ला दङो एसे खस्थ'फोरखौ सहायबासो देनां आंनि ड्रिमाबो साक्सेस जालांगोन ना दसे सम खस्थ' सहाय देनां मोजां समबो फैगोन ना अपना भी टाइम आएगा ना बेखायनो थुनथुलियाबो आंनि ड्रिमखौसो होसोग्रोगोन हाय मैडम किसकी यादों में खोई हो चल किसी की नहीं झूठी अरे तुम बताओ या ना बताओ मुझे तो पता है ना अच्छा हाँ तुम तो फोटो दिखाने वाली थी ना दिखाओ ना यार मुझे भी देखना है उसको नहीं अभी नहीं अभी क्यों दिखाऊं मैं अरे मुझे भी देखना है ना तुम्हारे उनको हाँ तो देख लेना बाद में चलो अभी खाना खाने चलते हैं अच्छा चलो ठीक है फिर बना आंगे दाबो कॉल खालाम मोनथ'वाखै साननो क्या नेम बोला था तूने सान मतलब सानसोरां और मेरे फ्यूचर हस्बैंड है ना ओके जामिला नों बुजिया बेफोरखौ मा बुजि माने आरे आं नोंखौ फोरोंगोनलै जाम्बिलाय माने बर' रायलायनो आरोना एसे एनै बुजिखायो दा नोंबो थोरा माने एसे बुजियो नै होमबालाय माथो रोंलांगोन दे आंजोंल' था नोङो जागोन आयै आंबो जागोन बेखौ आंबो फिथाखौ जागोन मानोथ' जाया जानो आइसना फिथाखौ जागोन नों बुच्चा बानायखादों आं बुच्चा बानायबाबो आं नोंनोथ' एसेल'सो होगोन आं बुच्चासो जागोन आरे आइसना नोंथ' गाबबायसो आरे सिरि थानबायना नोंखौ गथ' नों बेबायदि गाबबालाय मा जानो बेखौ बुच्चानो मोनसे नोंनि आइया बेयाव गैया आरोथ' गथ' आंनि खोथाखौ मानियाबा नों ओंखामबो मोनजानाय नङा मानोना आरो नों गाबबाय थाब्ला नोंखौ साखन्दाया हमना लांगोन जे मिलिया इसेबां गाबदों जों बेखौ लांसिगोनसो ओमफ्राय आंबो नों बिदि गाबबाय थाब्ला बोरै जानो होननांगोन ना आंबो आं थाङा जागोन दाजों लाङा बेखायनोथ' नों आंनि खोथा बायदि सोलिबासो मोजां जागोन आरोथ' एसेबांबो बांद्राय खस्थ' जानाय नङा बायदि मोनदोंमोन आङो बे गथ'नि जि जोम माबा हासुदै खिथाब बेफोरखौसो सुनांगौ जाबाय आं दायो आं माबे गथ'नि बिदि खि हासुदै माबा बेफोरबायदिखौ सुनांगौ बांद्राय हासुबाय थायो गथ'आबो आयै दा नों आबैनि माथो मेगिखौ एवगोन आरे आंनि आइ सोनाया मेगि जानो आबैयानो मटलबो होयो नाथाय आं बेफोरबायदि जेबो खालामा मानो आयै ओरैनोबाबोथ' नों जाबायानो थाखायो माथो आइ मिलिसा माने नों एकदम फुंलांगोन ना बांद्राय जाब्ला मोटु जागोन मामि मिलिसा ओइ मामि मिलिसा आंनि आइ फिसा हिन्जाव नों मा जानो होनदोंमोनलाय मेगि बेयावसो बिमा फिसा रायलायगासिनो होमबा आफा आइयाना
नायना मिजिं आं नानिनो एनथाबखौ सावना लाबोदोंमोन दा आरो बारा जानो नागिराखै जोंहा नानिया अरे मानो जानो नागिराखै जानांगौ जाखो माथो मामि मिलिसाथ' बिबैनाव बिगासिनोसोमोन आबै माबा फिथाखौ बानाय होननानै नङा मिजिं आं एसे मोजां बानायना लाबोदों नानिखौबो बुंबाय कि बेसेबां जायो जा आइसना नोंनि आइया बानायदों अ मामि हामालै मामि दाथ' बेबो नोंनि आइना बेसेबां अनो जानोसो नांगौ दा मामि दे मिजिं मानिथ' आंखौ बारा मोजां सिनायाखैना जोंहा बिमा फिसा लोगोसो जागोन मामिया माने बिमाखौबो गोसोखांबाय थायोना बेफोरबायदिखायनोथ' बायो आङो नों गथ' साला दाबो बुजिबावाखै एसे मोजां हनै अनो नोंनि आइ गोदाना नों आरो सोरखौबासो बिमाखौ गोसोखांबाय थायो बांद्रायखौबो बुजागोन गथ' आंजोंबो हे जाबायसै बिफा आरो बेसेबांथ' गथ'खौ बुंबावनो दा गथ'आ बोरैबा दुखु मोनना गाबगोन ना मामि मिलिसा आइसना नों गाबनाङा आं दङ ना एसे मोजां बिमा मोनदों रंजा मिलिसा मामि नङाबाथ' नोंनि नोमाया नोंबो जाबायसै आरो गथ'नि सिगाङाव बेफोरखौ मानो बुंनो बे गथ'आ आंखौ बुंनो मजबुर खालामोलै बुंनांगौ जायो बुङा सानबाबो ओमफ्रायथ' मागोनिबो एसे जगार बानायनोसै आङो दे बानायबानो जाबाय ओरैनोबाबो जोंहाबो बानायखायोमोन ओमफ्रायथ' दाथ' आं फैबायना आं गासैबो नायजोबसिगोन मिजिं जागोन दे रानि आरोथ' आं गोदान खामानि नागिरफिनदों माने जेराव आं मावोमोन बेहाय फैसाया एसे खम ना ओजों न'खर खरसा जानायाव मिलायालै बारा नों जेराव सुबिदाखौ मोजां मोनो बेवहायनो मावबानो जाबाय मिजिं नाथाय एबार गोजानावल' थांनांला दे बेखौनोथ' सानदों दा आरो मिलिसा मामि दं नालाय दा नोंबो फैबाय मानोथो गोजानाव थांबावनो जायखिया ओमफ्राय रानि एसे बिमानि अननायखौ मोजां होबानो जाबाय गथ'ना दाबो बेबो जागोन दे नानिया माने एसे बांसिन हासुबायल' थादों दासान्दि बेबो मोनसे आरोल' सान्दुंबो दासान्दि बारा मोजां दुङाखै नालाय औ थेवबो जेबो नङा दे उनाव माने बावलांगोन ना बेफोरखौबो नङाबाथ' रागायानो मा मोनबायसो आं बे गथ'खौ एसेबां हासुदै सुबावनांगौ आङो बे सानसे साननैयावनो आंनि आइया मानो आं बिदि जानो होननायखौ बानायनो होनाखै आयौ आंनि थङालि सना मावजि नोंखौथ' नायनो लुगैबाबो मबाइलफोरावनो नायाबा माथो उफायबाव आंलाय किसना नों जेरावखि थाया मानो मोजाङैल' थालै मिसथ' जोबोद खालामदों थेवबो माला फन हरो बेखौल'सो सानबाय थायो आङो दायो गोसोखौथ' आरो माथो बुंबावनो गोजानाव थाबाबो बेबायदि खें मोनोना खाथियाव थाब्लाथ' माने आं जोबोद मोजां मोनखायो गोसोआनो एकदम बिनि महरखौ नुब्लानो मोनसे स्माइल फैखायोलै नाथाय दिनै आंनि सनाया आंनि थुनथु खिया साख्रि मोनबावबायसो वाव नोंनि सानाथ' थुनथुलि नोंखौ जेब्लायबो सापर्टसो खालामगोन आरोना मालाबा फन हरबावगोनलै सयथिबो बिराद मिस खालामदोंलै ओमफ्राय हजों बांद्राय बेबायदि खस्थ' मोनाबा हामगौलै आं बोरैबा अननो ओंखारलाङोना गोजाननिफ्रायबाबो जानायफ्राथ' बेबायदिनोसै माथो होनबावनो थानायफ्रा मोजाङै जोथोनै थादोखि नोंथ' बिराद दुस्थ'ना गावखौनो गाव जोथोन लानो रोंगोना रोङाथाय गोजानाव थानानै नाथाय देनां नों फैबाथ' आंनो जोथोन लागोन ना नोंखौ अरायबो बै समखौल' नेना थानोसै आङो नाथाय आंनि थुनथु सनायासो आंखौल' बावनाङालै ओमफ्रायथ' मानो बावनो आं गोसोआवनो बेफोरबायदि लाबोखाया माथो आंहा थुनथुलिनि सायावबो फोथायनाय दंखायो बेबो आंखौ बावगारलांखानाय नङा बियो मानोना बेबोथ' आंखौ बिराद मोजां मोनखायोना बाब्रे मेहेरमोन बायदि सम माब्ला फैगोनलै नेनानै थायाबानो उफायबो गैलाना नै आबा औ आयै आमि होजों हाथरखिजोंलाय बहा थांखोसै फुङावनो आयै नोंनो खिन्थानोसो बावदोंलै आङो माने बिसोरबो खोन्थालाङासै ना नै हामाखौसै मा खोन्थालांनो आरो बहायथो थांदों माने डक्टरनाव थांबायदां बिसोरो आइनो बेरामखौ खिन्थानोसै आं र' नोंथ' जेबो मोनथिमाराना आयै बेनोथ' बहा थांदों बिसोरलाय आबा माथो एखनबालाय खिन्थालाङोलाय दिनै आरो ब्लद ओंखारलांबाय सानैबो बिसोर डक्टरनावसो थांदोंलै आयै मा डक्टरनाव औ आयै हाबाब हामथारबायहाय बिदिबा आबा हामथारबाय माने आयै नै जाम्बा डक्टरनाव थांदों मानेथ' मोजां खबर फैहां खोमा मोजां खबर औ आबा दालाय बिसोर सेंग्रा सिख्ला नङाना माने कपालसो नालाय दाथ' जेन'बा बिसि फिसाय नालाय आरोबा संसाराव हाबनाय मानसि जाबाय आबा मेहेरा दे मोजां खबरानो जाखागोन बियो थोद आयै नङालै नै नों नङा होनबा जागोन आबा नोंबो देनां मिथिगोन रा ओइ नङालै आयै नों गोरोन्थि बुजिबायना गोरोन्थिया मा बुजिलाबायनोसै आंलाय मोजांखौसो साननानै बुंदों दा आबा
दङाथ' आयै हाथरखिया माने एसे प्रब्लेम जादोंथ' बेहा एसे किडनियाबो प्रब्लेमनो मा औ आयै बेखायनोसो मेहेराबो डक्टरनाव लांदों दा माने मेहेराबो मिन्थिनानै बावाखै नालाय दा आरो बेवायाबो एसे बारा मोनदोंनो बेखायनो मा जामारदों जेन'बा रिपर्टफ्रा मा फैगोन बेखौ नायनो थांदोंदां ए मा खोनालायखो आरोलाय आंलाय बेखौलाय औ आयै बेनो सैथो आयु आबा बेखौलाय आंलाय मेहेरा बिफासो जानो थांसिगोन नंलायलायदों बिफा है आयै नङालै नोंसालाय है बेफोरखौ जेबो माने मोजांखौनो मोनखायाबा आरोथ' दानो माने बिफा जानो बियो नै थेवबो आंहा बिमा नालाय हा सानफ्रांलाय लाङो संसाराव हाबनाय गथ' नालाय नङा आयै बे सैथो नङा माने हाथरखिया एसे बेरामाव गोग्लैनायखायसो मेहेरा दा लानानै थांबाय आरो नै हा बेफोरखौ जोंनो खिन्थानांगौ न'नि मानसिनो हामानि सिबिलाय लाखुमानायनो बिहामजोनाबो हाबा खिन्थाबानोथ' जायो जोंजोंनो एथ' आंजोंनो लोगो बायदि रायलायबाय थायो औ आयै खिन्थानायालाय सिगाङाव माने मेहेर गैयियावनो आंनो खिन्थादोंमोन आबैनोबो नोंबै मोननो खिन्थानो हाबाय नोंनो खिन्थाबाय आंनोथ' खिन्थानो हायोमोन बेबो नङा मानसिया माने एसे एनै मुलि जाब्लानो हामगोन बायदि मोनदोंमोनदां दासो एसे बाराबो जाबाय नालाय मेहेरनोबो खिन्थायाखैमोननो नै खिन्थानायानो बावाखै गाजां गाजांनो हा बेफोरबायदि देहाजों खेला गेले जाबाय थायो होमबा बिदि डक्टरनाव मोजां लाङा मायानो हा बिदिबालाय जों सिगाङावनो लांनो हागौमोन नंगौ आयै आंबो बावगारबायना ओमफ्रायो एसे गोबावबो जाबायमोन नालाय माने बेफोरखौ साननोनो बावफ्लांदों आं नङाबाथ' आं खिन्थागौमोन दे दा फन हरनोसै आङो एकदम गोसोफ्रा नै सुखुलाय लाङासैसैलाय आरो दा मेहेर बिमायाथ' बेफोरखौ मा खबर लाबावनो आंनो मोजां लानांसिगोनलाय दा जुदि मानसिया एसे बारा जायोबाथ' एसे मोजाङैनो माबानांसिगोन बेखौ देखायनांसिगोन डक्टर मोजांनो औ आयै दा मेहेरा लांखादोंना लांदोंथ' लांदों दे एसेथ' मोजां जाबाय फिसाया मिन्थिनानै लांबाय दा रिपर्टआसो माबाफोर फैबा जारला जालायगोन ना आरो माथो बुंबावनो गावबो मोजां स्रा खिन्थानानै लायासै आयै आंबो बावगारबायना दे दा खिन्थाबायबालाय हामबायसै आरो नै जोंबो दा मिन्थिबाय आं फैबा मोजांनो रायलायसिगोन बिदिबा फनावबोथ' बहा रायलायजोबनो हानो आरोथ' आंहा दिनै सोलाबथाराहाय याबा खामानियानो खामानि दङ औ आयै दा आरो आंनि जानो गोनां बिहामजो सासेयाबो गुबुन रायजोआवसो दङब्ला रायजानो होनांसिगोन गुबुन रायजो हा जोंजों गैथ'वा नालाय खेला बुंबाय आंबो नै इस आयै ओमफ्राय नोंहामजानो फन हरथ'वाखैलै आइ आंनि आफासनालाय हामालाथो हरबावनोसै दे दा हरगोन बियो आरोथ' जिबायदि खामानियाव थांदों फनखौबो बारा दांबाय थानो मोना ना आबा औ आयै दे ना बिदिबा आबा अनबो देनांगौ नै आंहा माइरंखौ आराम सोमनानै दहायनो दोनखाबाय आङो दा माबा माबि सावनांगौलाय एन्थाब माबा माबि लादु आयै एसे मुङाव आरो दमासि मागोनि जागोन दे आयै आंबो दा एसे हेल्प खालामना होगोन ना औ हामाथो आरे बोरै जाखो दे ननिया दाबो फैला आया बे आरो बेयाव माने बे पुलिस केम्प खाथियावलाय मा खालामखो बेलाय मानसियानोथ' मानो फैमारदों बेयो ओइ मिस एंग्रि नों आया बे लक्ष्मण प्रसाद आंखौ होसो फल'सो खालामबाय थादों ना मायोलै लाखि बे थुनथुलि सनाजों रायलायनायखौलाय बोरै बावनो हानो आङो रायलायथ'खानांगोन ना रावथ' होखानांगोन दागा खरायानो जा जियानो जा अब्लाबोथ' माबा ट्रेनिंफोरावसो फैबाय नामाब्रा साख्रिसो मोनबाय नामा सनियालाय आंना पुलिसाव आयै सेसलै बिदिबाथ' आंखौ डाइरेक्ट थानायावसो लांखागोनलै बियो बे मानसिखौथ' मा लोगो मोनबाय थायोलै आङो बांद्रायखौबो रागासो जोङोलां ओइ लक्ष्मण प्रसाद नों मा खालामफैलायखो बेयावलाय आरो बेबो जोंनि लांगोनाजों हो जोंनि लांगोना माने मा ओइ मिस्टार नोंखौल' मानो लोगो मोनबाय थायोलै आङो हो लक्ष्मण प्रसाद बेखौथ' मा बुंबावनो नों सानना लादोरा माने जोंनि किस्मतआनो जोंखौ लोगो मोनहोबाय थायो होननानै जानांगौ नैबे जोंनि किस्मतआवनो लोगो मोनलायनांगौ दङ बेखायनो ना नोंखौ आरो लोगो मोननो हो ओमफ्राय र' नोंबोथ' बे एरियानि नंखायामोन खोमा ना बेहाय मा खालामफैदों नोङो बा बाथ'आनो लाजाखाया माथो थेवनो जास्ट शाट आप हो हामालै इसिबां नांलायनो आं नोंजों नांलायाखैना आं एसे गुरैयैसो रायलायदों नोंजों But I'm not interested, okay? नाथाय थेवबो नोंखौ बेयाव नुनायखायसो सोंबाय आं मा खालामदों नों बेयाव मानो बिथिंजाय लामा दोङो बिथिंजाय थांलाय फैलाय खालामबायब्रा आंहाबो बेलेगाव थांनो नागिरदों नाथाय नोंलाय बे केम्प खाथियावलाय मा खालामदों बे आंनि पार्सनेलसो मिन्थिबायना आं जि खालामा नोंजों what नोंहा मा आंखौबो बिदिनो सानना लादोब्रा माने आंहाबो एसे पार्सनेल खामानि ना बेखौथ' माबोरै बुंजोबबावनो माब्लाबा रेस्टुरेन्टाव साहा लोंहैजाबा बुंजागौमोन साहा नङाबा कफि नोंजों रायलायबाय थायालै आङो
Hey wait थाथ'ना नों आंอยากให้กูซื้อหุ่นเบาเด้อ sorry दै माने Behave yourself, okay? आंखौ जानला मानला लामा सामा बेफोरबायदिना नोङो आरो get out नों बिनिफ्राय दा ओंखारलां नङाबा बाथ्राया मोजां जानाय नङालै Please don't mind आंखौ गाज्रि दा सानब्रा just friend बायदि सानबानो जाबायना नोंखौ आं सिनायबाय थायोलै माने नुबाय थायो सिनायबाय थायो नङा बेखायनोसो आं नोंजों रायलायनो सानबाय थायोरा जोंबो एखे जायगानिनो मानसि नालाय Please रा एंग्रि जानाङा ना आंथ' आं मोजां मानसिसो मोजां गाज्रि नङा ना Don't follow me, okay? आंखौ follow खालामनाङा नोङो I'm not following you लै नोंखौ आं माला follow खालामखो just लोगो मोनलायलायसोरा बेखायनो आंथ' बेहाय बांद्राय हांगामाबो खालामनो हाला नङाबाथ' बेखौ एकदम खावलाया गोजा जालायनाय होगौमोनलां मानोना बेहाय आंहा एसे उसुबिदा ना जास्ट बेखौ रायलायनानै हगार हरसै दे आथ' ननिया मानो दाबो सफैला मानो एसे लेट जाखो दसेल' ससे ओंखारनो मोनथारदोंमोन Okay ओमफ्राय नों मा खालामफैमारदोंलै नोंनो खिन्थानो जरुरि सानां थांदो नों दानो बैलाय बैथिं लामा दंना ओंखारलां Hey just listen रा आंजों रायलायनाङा नोङो सिनायनायानो जा जियानो जा अरे यार मानो मुखुराथाय मानसियानो र' मालाबा मोजां रायलायनोसै नों ओमफ्राय आंखौ गाज्रि मानसि सानथारदों आरोना महरजों नायनानै रावखौबो सिनाय मोना मालायबा मा नंमारगौबोथ' आरोलै महरजोंलाय बोरैथो सिनाय हानो थेवबो आं एसेबां गाज्रि नङा दे जास्ट नोंजों रायलायनो लुगैयोब्रा आङो लोगो मोनबा माने नोंसो रायलाया नालाय मानसि जानानै मानसिजोंथ' रायलायखानांगोन ना जुदि एसेबाबो सिनायनायबाबो आं रावजोंबो रायलायनो बायोलै होद गाहामानो रायलायनो बानांगौलै ओरैनो बायोलां मानो ओरैनो बायोलै दा बांद्रायबा मुस्किल जासिगोन नोङो अके जागोन दे आं थांसै आंथ' थांनोलाय लामायालाय मेरला दंना बेहाय नोंथ' लाखियाखै आंखौ थेवबो होमबा माथो मा होनबावनो सासे फसायनाय मोनदोंमोन बेबो मोजांखौनो रायलाया दासिमबो एसे सिगांथ' सानदोंमोन आं आंनि खामानि थाखायसो फैदों नाथाय दा सानबाय किस्मेटआनो जोंखौ लोगो मोननो थाखायसो आंखौ बेयाव माने फैहोनाय बायदि जाबाय आरोना सानसेबाबो नोंखौ आंनि जिउनि लोगोरि खालामगोन आङो सानसेबाबो आं मोजां मानसि होनना नोंखौ फोथायगोन आङो माने मिस एंग्रिया बेवहाय अबेबा आलासि जाफैदों खोमालै बिराद अजिब मानसि बियो अके बाय मालाबा गोसोखांबानो जाबाय आरोना आंखौबो आं रावखौबो गोसोखाङा नोंखौथ' एकदम नंखाया फाइन जालालै बिमाबो ओंखारलांथ'नोसै आङो नोंनि रागा जोंनियाबो उफ हाय गोसोआवल' नांखायोलै सोरथाय बे मानसिया बे सासे मानसिजों आजिखालि बिराद सौग्रावग्रा जादोंलै आं हले बायोना बेफोरबायदिखौ आंथ' माने सौग्राव जाबाबो सानसनाजोंल' सौग्राव जानो लुगैयो आंहा ओमफ्रायथ' मा खालामदोंबा बियो ओरैनोबा आंबो थांनो लुगैदोंमोन मागोआव जानाय नंला थेवबो र' दायोहायसो फन खालामसैलाय आङो माबा जागोनलै डक्टराबा मा बुङो खोनासंसै नि डक्टर सार रिपर्टआबा माबायदि फैखोबा आंनि वाइफ ना नोंथांनि वाइफनि रिपर्टखौथ' आं नायबाय नाथाय माब्रा डक्टर डाइरेक्ट बुंलै आं बिदि नाथाय होननानै थानायखौबाथाय गिनाय मोनो दाथ' बिथांजोनि बेरामाबो एसे गोबावानो जाबाय सिगांनिफ्रायनो मोजाङै ट्रिटमेन्ट लाबा दा बिदि बांसिन जानाय नङामोन आरो मा होनखो डक्टर बांसिन जानो नाथाय मा फैमारदों आंनि रिपर्टआव डक्टर आइ एम सरि नाथाय नोंथांनि वाइफनि किडनिया मोनसे डेमेज जाबाय मा औ दाथ' जेसेबां हायो नोंथांमोना मोजां ट्रिटमेन्ट लानांसिगोन बेनि थाखायनो आरो मानसियाबो बिराद खोमजोर जालांबाय मा बुंखो आंनि हाथरखि बेमेना किडनि डेमेज मोनसे येस मिस्टार मेहेर नोंथांमोना दाबो मोजाङै ट्रिटमेन्ट लायाबा मानसिनि हालोदा एसे बिराद प्रब्लेम जानो हासिगौ मा खालामबावनांगौ होमबा डक्टर एसे बेफोरखौ फाहामनायनिबोथ' माबा दङ ना एसे सिगांनिफ्रायनो मोजां नायखाबा दा बिदि प्रब्लेम जानाय नङामोन दाथ' आरो अपारेशन खालामनांसिगोन बिदिबा डक्टर मा थैनायनि लामायावसो दंसै नामा थोद मा जानला मोनला बुंखो नोंलाय हाथरखि बेबि थैया अबाव थैबायबायनो जेबो नङा आं माबा मोनसे बेबस्था खालामगोन ना बेलाय डक्टरफोर दंना थेवबो मेहेर आंनि किडनिया मोनसे डेमेज जाबायबा आं मा खालामबावगोन दायो बेलायथ' डक्टरानो बुंबाय ना अपारेशन खालामबा थिग जागोननो थेवबोथ' मेहेर थै बेबि मानो गिदों आं दं दा जेबो जाया दे जेबो जानो होआ माने जेबो जानो होआ आं दङ
नोंनि किडनि डेमेज जादों जों गोदान लगायगोन ना किडनिखौनो मेहेर दासान्दियाव जेबो जाया आंनि हाथरखिया दे होमबा सनामोन दिनै भिडिअआ एसेनोसै बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोसे आरो बयनिसिमबो लाभ इउ लोगो मोनफिनसिगोनलाय गोदान एपिसडजों आरो भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों सनामोन बिदिबा नोंथांमोना फोरमायहरलायदो मेहेरा थांथ'नोसैलाय जोंहा थांनायनि सम जालायबाय आरोथ' मागो फैगासिनोलाय लोगोफोर बयनिसिमबो बाय बाय दै आरो माने एडभान्सआवनो बुंखानोसै आङो हेपि मागो दमासि दै सनामोन दे होमबा ना बिदिबा आं थांथ'नोसै गुड नाइट आरो जायफोर फुङाव नायगोन गुड मर्निं दै सनामोन लाभ इउ मेहेरनिफ्राय बाय बाय